बानायगासिनो दङ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन आं दा हाबा जानो थांनो ओंखारदों लोगोफोर बेनिफ्राय ओइ नै लामासिम आं थाबायलांनांगौ लामासिम थाबायलांनानै बेवहाय गारि माखासे गाखोजोब्बाय आंल'सै दा आं थाबायलांसै लोगोफोर बेनिफ्राय हाबाया बबाव मा मोनजादों गासिबो नोंथांमोननो आं दिन्थिहरगोन दे लोगोफोर दा आं बबेहाय हाबायाव थांनो नागिरदों बेखौ आं खिथाथ'ला बेनिफ्राय आं सहैनाय समावसो जेब्ला सहैगोन अब्लासो आं नोंथांमोननो खिथाहरगोन दे लोगोफोर दिनैनि ब्लगा आंना हाबानि जागोन दे लोगोफोर बाय बाय आं थाबायलांनोसै जोंना लोगोफ्रा गाखोजोब्बाय नै हाय होनहरदो आबै नै हाबा जाहैग्राफ्रा ओइ सासे सिगाङाव जदों बेनो लोगो साराया बांद्राय गोबाव खालामदों आरो सासे दंबावो आरो सासे दंबावो नै माबाजों थांदो नों लांगोनायाव सफैबाय नै फै मोनफैबाय जय हाबा जाहैनायनि जय हाबा जाहैनायनि थोन जनांनायनि जय हाबायाव बांसिन मोनजागोननि ब्लगार गोजाथार लोगोफोर फेसबुक क्रिएटर आरो ब्लगार गोजाजों नै ओरैबायदि सेल्फि लागासिनो दं लोगोफोर जों थांगासिनो दङ जोङो थांदों माबायाव गणेश कसारि सारनि फिसाजोनि हाबायाव थांगासिनो दं लोगोफोर जोङो दा सहैनानै मा मोनजाहैयो मा नुहैयो बेखौ नोंथांमोना दिन्थिहरसिगोन अब्ला जोंजों लोगोसे थफाबाय थादो लोगोफोर लागावबाय जोंना नै पार्टिया हाबा थिलि मोनहां जाबाय लोगोफोर गणेश कसारि सारनि माबाजों हाबबोबाय मोनसिगोन ना बावला नै जों हाबबोबाय बाङालि भारा ना माजों बारा गोजान गैलानो मोनसिगोन लोगोफोर एसे खाथियावबाथाय बिराद हाबानि भिर गारि गरा भिर नुहैसिगोन नै जों होगासिनो दं मोनथारसिगोन लोगोफोर सफैबायहाय नै गारि पार्किंआव सफैबाय बेनिफ्राय जोङो थाबायलांनांसिगोन नामा सफैबाय नै दख'ना गानफ्रा जोब्बाय जोंना लोगोफ्रा दाना थांनोसै हाबाथिलियाव लोगोफोर जों सफैबाय नै थाबायगासिनो दं एफा माथो नाहरथारदों माखासे एसे उन जादों बेनिफ्राय थाबायगासिनो दङ बेनिफ्राय नै हाबासालिनि डाइनिं हलखौ एसे दिन्थिहरनोसै नोंथांमोननो लोगोफोर आं फैफेरथाराखैमोन दे बेनो फार्स्ट गणेश कसारि सारनि फिसाजोनि हाबायावनो फार्स्ट फैबाय आं बे जायगायाव बेनिफ्राय नोंथांमोननो आं दिन्थिहरनोसै हाबानि डाइनिं हल जों दा न'आव हाबहैग्रोगोन बेनि उनावसो जोङो डाइनिं हलाव फैगोन डाइनिं हला नाहरलाय लोगोफोर नै बेनो डाइनिं हला सान्दुं गोसा दायो गासिनो दं नै लोगोफोर जों दा दसे उनावसो फैसिगोन नाहर जों दा दसे उनाव जाफैनोसै फाइनेलि जों सफैबाय लोगोफोर हाबाथिलियाव खोनाबाय बेम दामगासिनो दं हाबायाव फाइनेलि सफैबाय लोगोफोर नै जों हाबलांसै गेटजों साराबो दं मोखाङावनो नै सारनाव सफैबाय हाबलांबाय जों हाबबोबाय VIP गेटजों हाबबोबाय लोगोफोर। हाबाथिलियाव
जों हाबबोबाय भिआइपि गेटजों नै गोबां फैनाय लोगो लोगो ओंखाम जाग्रोनोसैनो ओंखाम लोगोफोर डाइनिं हलावसो हाबबोबाय बेहाय हाबबोग्रोबाय लोगोफोर फैनाय लोगो लोगो नै स्पिकार सार जनानै दंफैयो बेयाव आं खाथियाव थांथ'ला स्पिकार सार डाइनिं हलाव हाबफैबाय भिआइपि आव हाबदों जों लोगोफ्रा हाबलांजोब्बाय जा सानैजोंसो सफैनो मोनबाय नै जेरावबो जा सानैजोंहाय ना औ फाइनेलि जों जिरायफैबाय नै डाइनिं हलाव लोगोफोर नै बियो भिआइपि आव माखासेया जायगा थैनायाव जबोनांबाय लोगोफोर जों दा सानै बहाय फैबाय बोरमा बेदर सफैग्रोबाय लोगोफोर बोरमा बेदर सफैग्रोबाय नै थुख्रासो जाग्रोनोसै बोरमाजों स्टार्ट खालामसै लोगोफोरनो बोरमा नुबाय लोगोफोरनो नाया नै जा गिदिरखा नै लोगोफोर नै अमा सफैखाबाय अमा मोनफैबावबाय अमा बोरमा ओरै मिस्टि दय सफैबावबाय लोगोफोर बाथौनि नेमजों जागोन लोगोफोर हाबाया नैबे बेवहायनो हाबाखौ होनाय जागोन जुलिनि गोथार जुलिया माने बाथौ नेमजों जागोन लोगोफोर लोगोफोर जों ओंखारबोबाय दा बिदाय लानानै दा बेनिफ्राय जों थांनोसै बेनिफ्राय नोंथांमोनहा आंबो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गणेश कसारि सारनि फिसाजोनि गोथार जुलियाव जों फैनाय भिडिअआ एसेयावनो जोब्बाय लोगोफोर
बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। Kecil, moro-moro